बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बर'नि बिफा बिथाङा जोंनि समनि ग्रेटेस्ट सासे आइडियलग आरो भिजनारि सासे दैदेनगिरि लिडार बिथांनि 69 दिनै जोनोम सान आरो बे जोनोम सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि रुंसारि जानायनि उनाव फरायसा सान हिसाबै जोङो फालिबोदों आरो दुलाराय बर' माहारिया बे फरायसा सान बड'फानि जोनोम सानखौ बिखायाव बजबनानै बोसोरफ्रोमबो 31 मार्चखौ खुंबोदों आरो फालिबोदों। दिनै जोङो 69थि बे जोनोम सानखौ जोङो फालिदों। बड'फानि बर' हारिनि फारसे जिखिनि हाबा मावलांनाय आरो बड'फाया बर' हारिनि जि मोनसे सान्थौ आरो सानस्रि जोंनो होनानै गालांबाय हारिनि थामोन्था रैखाथि हारिनि सिनायथि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै 1986 मायथाइयाव रौता कनफारेन्सआव बिबान लानायनि उनाव 4 बोसोरनि गेजेरावनो 1990 मायथाइनि 1 मेसिम जि समसिम बड'फाया गोथाङै थांनानै दङमोन। बर' आन्दलन आलादा रायजोनि आन्दलन आरो बर'नि मोनफ्रोमबो गामि आरो न'खर ओनसोलाव थांनानै भारताव थानाय बुहुमाव थानाय आसाम आरो आथिखालनि बड'लेण्डआव थानाय बर'फोरनि मोनफ्रोमबो थावनियाव थांनानै जि मोनसे फोजाखांनायनि जि जातीयताबाद जातीय चेतना आरो हारिनि थामोन्था रैखाथि आरो सिनायथिनि अस्तित्वनि जे मोनसे थासारि दङमोन बे मबिलाइजेसननि गेजेरजों दिनै बर' हारिया बुहुमाव जोङो खौसेयै थांना थानो थाखाय साहस गोहो बोलो जों मोनबाय आरो बड'फानि लिभ एन्ड लेट लिभ जि मोनसे पपुलार स्ल'गान दङमोन बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ सोमावसारनायनि गेजेरजों जोङो खौसे जानांगौ बे जे हाबाफारि बे गोरलै नङामोन आरो जथेस्थ' अबस्ट्रागोल जथेस्थ' लाइफ एन्ड डेथ माने डु अर डाइनि सिटुवेसनाव बड'फाया बै समाव बे दानि सम नङा 1986 मायथाइनिफ्राय 1987 मायथाइयाव आलादा रायजो बड'लेण्डनि दाबि आरो 1990 मायथाइसिम बिथाङा जिखिनि रिभलिउसनारि गणतान्त्रिक सान्तिपुर्ण अहिंसा मोन्थोरजों बिथाङा जे हाबा मावबाय बे जोंनि थाखाय अरायबो मोनसे सानस्रि आरो सान्थौ आरो बिथांनि जे मोनसे आदर्श बे आदर्शखौ जों अरायबो दिनै गोसोखां आरो बेखौ गोथाङै जों फोथांनानै लाखिनांगोन। दा बेखायनो बड'फानि बे गोलाव समनि बे हाबा मावनायनि गेजेरजों दुलाराय बर' माहारिया जि मोनसे दिनै आथालाव सफैबाय बे आथालाव दिनै बड'फाया बेखिनि हाबाफारिखौ मावामोनब्ला बा बड'फा होननाय बेक्तित्वआ जुदि बर' हारियाव जोनोम जायामोनब्ला सुबुङा जोनोम जायामोनब्ला बर' हारिनि इयुना थारैनो जोंनि मोन्दांथियाव बे मोस्लेर जागौमोन आरो बिथांनि बे मेंनो रोङै जिरायनाय गैयै थाद'नाय गैयै हाबा मावनायनि थाखाय दिनै बर' हारिया मोनसे नङा मोननै नङा मोनथाम राजनैतिक आरो संबिधानिक बिएसि बिटिसि आरो बिटिआर गणतान्त्रिक आन्दलन हाथियार आन्दलन गुबुन गुबुन माने समाव गुबुन गुबुन माने बिथिंजों सोमावसारनायनि गेजेरजों दिनै बर' हारिया बे मोनसे अधिकारखौ दिनै मोनफैबाय। बिटिआर 6 सिडिउल काउन्सिलाव आसामाव बर'फ्रा दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव आरो लोगोसेनो कार्बि आंलं डिमा हासाव आरो गुबुन गुबुन ओनसोलाव दिनै माने बर' रावखौ गावनि बिमानि राव आरो राष्ट्रीय सिक्रिटि राव हिसाबै मर्यादा मोननायनिफ्राय लानानै गासै बिथिंखौ जों रोखा महर मोनफैबाय। दा बे गासैबो बड'फानि मोनसे ग्रेट माने बर' हारि दानायनि मोनसे प्लेनमोन ग्रेट मोनसे भिजनमोन आरो बेखायनो बड'फानि मुङै दुलाराय बर' फरायसा आफादा बै समनि दैदेनगिरिफ्रा ट्रास्ट दादों ट्रास्टनि गेजेरजों स्कुल गायसनदों इउएन एकाडेमि स्कुल गायसनदों आरो बड'फानि मुङै बड'फा इउएन ब्रह्म सल्जार अफ हिउमेनिटि एवार्ड होनाय जादों आरो नैबे जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै एबसुआ खुंदोंमोन। नाथाय बै समाव दुखुनांथाव भाबै जोंनि काउन्सिल सरकारानो बै समाव बड'फानि बे जोनोम सानखौ स्टुडेन्ट डेखौ काउन्सिलाव रिकगनिसन माने होनांगौमोन जे लेभेलाव बेखौ बिथांमोना होआखैमोन। उननि समाव 2020नि उनाव प्रमद बर' दैदेननाय जि सरकार बे सरकारा बड'फानि बे जोनोम सानखौ स्टुडेन्ट डे हिसाबै काउन्सिल लेभेलाव रिकगनिसन होदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामनाय बायदि काउन्सिलाव रिकगनिसन मोननायनि उनाव
स्टेट लेभेलाव आथिखालनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा स्टेट वाइड छात्र दिवस बा स्टुडेन्ट डे हिसाबै बड'फानि बे जोनोम सानखौ रिकगनिसन स्वीकृति होबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दाबिनाय बायदियैनो बावैसो 57थि बोसोरसालियाव जथुम्मायाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा दतमायाव फैनानै एबसुआ बिथांखौ दिल्लीयाव लोगो हमदोंमोन दिल्लीयाव जोङो दाबि होदोंमोन आरो बे दाबि बायदियैनो गोदान दिल्लीयाव बड'फानि मुङै UN ब्रह्म मार्ग आरो मोनसे मोजां स्टेचु लुनानै नेशनेल लेभेलनि रिकगनिसनखौ दिनै बिथांमोना होदों बे थारैनो जोंनि थाखाय गोग्गाथाव जोंहा फोथायनाय दङ आत्मबिश्वास दङ जोंहा मिजिं दङ बड'फानि स्टेचु आरो बड'फानि मुङा मुलुगाव गेवलांसारनांगौ गोसारहोनांगौ बेनि थाखाय एबसुआ जि लेभेलाव हाबा मावनांगौ जिहेतु जोङो काउन्सिलाव बर' हारियाव जोङो बड'फानि जि सानस्रि जिखिनि मिजिं बेखौ बिखा बिख्लो गोसोआव थै मोदोमाव जों सोनानै होनो हाबाय आरो बयनिबो गोसो मोदोमाव दङ आरो काउन्सिल लेभेलाव सरकारि मर्यादा मोनबाय स्टेट लेभेलाव सरकारि मर्यादा मोनबाय आरो नेशनेल लेभेलाव स्टेटास मोननायनि उनाव मुलुग दरबाराव मालाबा आमेरिकायाव मालाबा लण्डनाव मालाबा जापानाव जेरैबायदि लाचित बरफुकनखौ लांदों जेरैबायदि असमिया हारिया श्रीमन्त शंकरदेबखौ लांदों दुलाराय बर' फरायसा आफादाबो बड'फानि बे मोनसे जि बिथांनि जि कन्ट्रिबिउसन बिथांनि जि बर' हारिनि जि मोनसे थांना थानायनि जि सिमांखौ मोगथां खालामनायनि जि मिजिं बड'फाखौ जों बै लेभेलाव लांगोन आरो बड'फानि बिमुंजोंनो दिनै बर' हारिया थांना थानो थाखाय साहस थुलुंगा जों जेब्लायबो मोनो आरो इयुन जोलैया बड'फाखौ मोजाङै बुजिनांगोन महात्मा गान्धीखौ जेरैबायदि जोङो मोजाङै बुजियो बा बिरसा मुन्डानि मुङै दिनै राष्ट्र नाङै बेबायदि माने हाबाफारि लायो बड'फायाबो दिनै मुलुग दरबाराव प्रतिष्ठा जाबाय आरो बेनि थाखाय बर' हारिया दिनै जेब्लायबो जोङो बेफोरनि सायाव जिथु NIनि केस बियो सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव फैगासिनो दं दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु एकर्ड सिगनेटरि आरो बारग' NDB बिथांमोनाबो एकर्डआव साइन खालामदोंमोन दा बिथांमोना वेलफेयार एस'सियेसन दानानै लादों बिटिआर सरकाराव आसामाव एकर्ड सिगनेटरिफ्रा दिनै राजनितिक भाबै खामानि मावनानै दङ दा जोंनि एबसुनि जि दाबि बारग' NDB बिथांमोननि दाबि आरो खावलायनाय बिटिआर सरकार आसाम सरकार आरो भारत सरकारजों रायज्लायनानै मोनसे प्लेनिं आरो पलिसिनि गेजेरजों जि NIनि केस सेन्ट्रेल लेभेलाव थानायनि उनाव जिहेतु बियो मोनसे नेशनेल लेभेलनि इनभेस्टिगेसन एजेन्सि बिथांमोना जेब्लाबो गावसोरनि रुल्स गावसोरनि गाइडलाइन मथे खामानि मावो दा जोंनि खोथाया जाहैबाय जे बे मोनसे जातीय आन्दलनमोन बे मोनसे पलिटिकेल राइट्सनि थाखाय मुभमेन्टमोन आरो बे मुभमेन्टनि जिहेतु एग्रिमेन्ट जाबाय जिहेतु एकर्ड जाबाय पिस मोनसे एस्टाब्लिशमेन्ट खालामनाय जाबाय बेयाव कुनु आर्म्सनि सिटुवेसन बा थासारिबो गैलिया दा बेखायनो कुनु कारनाव NIA केस जाबसिननाय आरो NIनि आधाराव जेलाव दोननायनि कुनु खोथा गैया बे बाथ्राखौ जोङो जुक्ति होबोदोंमोन आरो जुक्ति होनाय दाबिनाय बायदियै भारत सरकारा NIनि जेसेबां केस दंमोन माने दिल्लीयाव नेशनेल लेभेलाव बे केसखौ स्टेट गभर्नमेन्टनो समजायनानै होनायनि थाखाय थांखि लादों आरो स्टेटनो हेन्डअभार खालामनाय लोगो लोगो आसाम सरकारा बा आसामनि जि माने हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्ट दङ बिथांमोना जोंजों सावरायगोन आरो जोंनि दाबिया बेनो जे NIनि केसखौ ड्रप खालामनांगौ उइथड्र खालामनांगौ आरो NIनि केसनि आधाराव जायफोरा जेलाव दङ बिथांमोनखौ लांदां अख्राङाव लाबोनांगौ दा बे जोंनि दाबि बायदिनो बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ अफिसियेलि जोङो खोब खम समनि गेजेराव NIनि केसा स्टेटआव फैफिननायनि नटिस बा अर्डारखौ जोङो मोनगोन होननानै जोंहा फोथायनाय दं गोजोन्थों जिथु कटन मुलुगसोलोंसालियाव बड'फोरनि मुङाव जिथु फरायसा सान फालिदों आसाम सरकारा गासैबो अनुस्थान प्रतिष्ठान जिखिनि इन्स्टिटिउसन दं इडुकेसनेल इन्स्टिटिउसन थांनाय बोसोरनैनि सिगांनिफ्राय स्टुडेन्ट डे छात्र दिवस हिसाबै इन्स्टिटिउसन लेभेलाव फालिनो थाखाय डाइरेक्सन होबोदों आरो देग्लाय बोसोराव कटन मुलुगसोलोंसालियाव जि मुलुगसोलोंसालियाव बड'फाया गावनि BSc डिग्रिखौ लादोंमोन फरायदोंमोन बा PUCखौ फरायदोंमोन बे मुलुगसोलोंसालियाव आसाम सरकार आरो बिटिआर काउन्सिल जयेन्टलि बेयाव बड'फानि मुङाव मेम'रियेल लेक्सार बिथांमोना हाबाफारि लादों बे थारैनो बाख्नायथाव गुबुन गुबुन इन्स्टिटिउसना लादों डिब्रुगड़ इउनिभार्सिटिया लादों एबसु आरो डिब्रुगड़ इउनिभार्सिटि जथायै
दसे उनाव जोङो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज आरो बिथांमोननि स्टुडेन्ट इउनियना लानाय हाबाफारियाव लेक्सार सेसनाव जों बाहागो लागोन। दा बिदिनो जेराव जाय जेरैबायदि एरेन्जमेन्ट खालामदों बड'फानि मुङै बड'फाखौ मान होनानै बिथांखौ मोजाङै बुजिनाय प्रसार खालामनाय मिथिहोनायनि हाबाफारिखौ लादों। आं बयनिसिमबो धन्यबाद बावदों। गोजोन्थों। बड'फानि सानथौ आरो सानस्रिखौ फोजौनायनि खाथिराव बिथांनि मुङाव डकुमेन्टारि भिडिअ सिनेमा खालामनायनि खोथा नोंथाङा बुंदोंमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै ट्रास्ट आरो एबसु जथायै बानजायनायाव बिथांनि जिउ जारिमिन हिस्ट्रि लाइफ स्केट्स आरो डकुमेन्टारि बानायनायनि थाखाय थांखि लादों। आरो बे हिस्ट्रिया ओंखारोबा बे हिस्ट्रिखौ बिथा खालामनानै सिनेमा बानायनायनि खोथायाबो प्लेनिंआव दङ। दा बेखायनो गिबियाव हिस्ट्रिखौ लिरनाय जागोन, फुल बे जारिमिन सोरजिनाय जागोन। बिनि उनाव बिनि बिथा आधार खालामनानै सिनेमा तैयार खालामनायनि खामानिया सोलिगोन। गोजोन्थों।